फोथायनाया देरहानायाव दैदेनलाङो होननानै आङो आयदा महरै दैखोनानै लानाय जादों। 1 ज'हननि 5:6 सारि आरो 5 फरायनानै जोङो मोनबाय जोङो संसारखौलाय सोर फेजेननो हागौ ना? बे संसारखौ फेजेननो थाखाय संसारावलाय मा दं? जोङो हाबसोनानै गोथौयै थांनानै जोङो नायगिरनानै जों नायनि जों बिजिरनि संसारखौ फेजेननो थाखाय संसाराव मा दंमारो ना? जोङो बेनि सोमोन्दै जोङो नायलांनि। बाइबेला जोंखौ बुंदों जों बे संसाराव खामिनानै थानाय साफ्रोमबो मोनसे बादायनायावहाय बादायलायग्रा बादायारिफोर बायदि होननानैबो बाइबेला जोंखौ बुंदों। जों मानसिफ्रा बादायारि ना? मोनसे खेलाखौ जों बादायलायनाय गेलेयो। मैया जोंहा गेलेबाय, बादायलायदों एरियाजों एरिया ना? दिरुं बोलायनानै बादायलायदों, देरहादों सोरबाया। बिनिफ्राय सोरबाया हा दै होनलायनाय गेलेदों, बाज्ल'लायनाय, खांग्रां खुग्लुब जालायनाय गेलेदों। गोसो होनानै जायहा थाल खालामनानै बारदों गेलेदों बिथांमोना देरहादों। खुन्दुङाव बिजि सोनाय नुवाब्लाबो एकदम मेगन फेदेबथाबनानै नायहाब जाया बिजियाव खुन्दुं सोदों बिथांमोना देरहादों ना? दा बेबायदि बादायारि होननानै जोंखौहाय बाइबेला बुंदों। गुबुन फारसेजों बाइबेला जोंखौ बुंदों दावहा नांग्रा दावहारुफोर होननानै बुंदों। जोंखौहाय दावहारुफोर होननानैबो बाइबेला बुंदों। दा बेनिखायनो जोङो ना बे संसारखौ फेजेननोब्ला जोङो सासे मोजां दावहा नांग्रा दावहारुफोर बायदि जोङो जानांगौ होननानैबो जोंखौ बाइबेला बुंदों। दा जोङो संसारखौ जेब्ला जोङो बिजिरनानै नायहरगोन संसाराव मा दं, संसारखौ फेजेननो थाखाय जोंनो सोरनि गोहो नांगौ, जेब्ला जों संसारखौ बिजिरनानै नायहरगोन एकदमबारे संसारा ना गुलाय गुजाय। बेनिफ्राय संसारा मानो मोनसे बिसया जाहैबाय संसारा माखौ लानानै गोरा होनोब्ला पजिशन, रेंक, पावार, बिउटिफुल नैबेखौ लानानै संसारा गोग्गानाय दं, गोहो गोनां होननानैहाय जोङो मोननो हायो। दा बेनिफ्राय जेब्ला जोङो नायगोन संसाराव बेबायदिनो पारसिकिउसन दङ होननानै बुंदों। नासयलायनाय, मुगैज्लायनाय बेबायदि संसाराव दङ। नासयलायनाय, होसोलायनायखौ जेब्ला जोङो बाहाग खालामनानै नायोब्ला जों नुयो जाहैबाय बेबायदिनो मा होनो धोरोमजों धोरोम नासयलायनाय। जिसुआ संसाराव दङमोन, गावनि मिनिस्ट्रिखौ खालामबाय थादोंमोन। बे समावहाय जिसुआ गाव थैनायनि एसे सिगाङाव ना गाव थैनायनि एसे सिगाङाव बियो फोथायग्राफोरजों बेखौ फोरमायनानै गालांखादोंमोन। जेब्ला जोङो ज'हननि 16 फरायगोन जोङो मोननो हायो जिसुआ बायग्लिनाय गोसोजों गावनि चेलाफोरनो बियो फोरमायलांदों। गोसोजों जिसुआ चेलाफोरनो फोरमायलांखादों जेन' चेलाफ्रा फोथायनायाव गसंथानानै थानो हानाय बायदि मा जाबोगोन, मा जागोन, गावखौ फोथायग्रा, गावखौ नाजावग्रा, गावनियाव थाग्रा मानसिफोरनियाव माबायदि समस्याया फैगोन, खैफोदा फैगोन, निदाना फैगोन नैबेखौ जिसुआ फोरमायनानै गालांदों। जोबथानाय पदआव 33 जेब्ला जोङो नायो अब्ला मोनो अब्लाबो नोंसोर दागि उसाव बादाव नोंसोरो दाजा, मानोना संसारखौ आं फेजेनखाबाय। जिसुआ संसारखौ माबोरै फेजेनखो ना? बियो गावखौ क्रुसाव क्रुसिफाइड खालामबाय, बेनिफ्राय हाखराव फबजाबाय, गोथैफोरनि जायगानिफ्राय बियो सिखांफिनबाय ना?
थैनायखौ बियो फेजेननानै बियो सिखांफिनबाय आरो सोरगोआव बियो बिफाजों थाहैबाय। दिनै जिसुआ संसारनि गासैबो बेबायदि गाज्रि खामानिफोरखौहाय बियो फेजेननानै जोंनि लागै देरहानायनि लामाखौ बियो होलांदों। दा जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ सोरगोआव लांखोजायो बिनि उनावहाय जेब्ला जोङो नायगोन अब्ला जोङो थिनहरजानाय बिजाबाव जेब्ला जोङो फारियै फरायलाङो अब्ला जों मोनो जिसु ख्रिस्ट'आ जेरैबायदि बुंलांदों बिसिनि गेजेराव गमामायै जादों। सोरबाया होसोजादों, सोरबाया दानथारजादों, सोरबाया बेबायदिनो अन्थाइजों खुबैथाबजादों, सोरबाया मुगैजादों, गोबां बेबायदि खस्थ' मोननो गोनां जादों। सोरबाया न' बां गारनानै खारनो गोनां जादों, गावनि थावनिखौ गारनानै गुबुन गुबुन देशफ्राव लेथेर फेथेर थाहैनो गोनां जादों। बिदा फंबायखौ नागारनानै, बिमा बिफाखौ नागारनानै बिसोरो गोदाव सोराव जिबन जापन खालामहैनो गोनां जादों। नाथाय जिसुआ साबधान होलांदों, मोनसे बाणीखौ जिसुआ होलांदों, अब्लाबो नोंसोरो मोदोमाव सैनांदोंब्लाबो उसाव बादाव दाजा। संसारा नोंसोरखौ मानो मुगैगोन? मानोना बिसोरो नंगौखौ मिथिया, स्रांखौ मिथिया। बिनि थाखायनो बिसोरो संसारा नोंसोरखौ हामजानाय नङा, नोंसोरखौ नासयगोन, मुगैगोन बेबायदि होननानै बुंदों। दा बेनि अनगायै जोंहा गुबुन बेबायदि मुवाफोर दङ ना, गुबुन बिसयफोर आरोबाव जोंहा दङ। दा जिसु ख्रिस्ट'आ जोंनि लागै ना मा मा बिसयफोरखौ बियो फेजेननानै गालांखो आरो देरहानायनि राहा लामाखौ बियो जोंनो माबायदि होलांखो जोङो गाहायाव नायलांनि। दा जोंनो जिसुआ गावनि थैनानै सिखांफिननायनि गेजेरजों जोंनो बेबायदि देरहानायनि मोनसे राहा लामाखौ बियो जोंनो गालांदों। जोङो नायलांनि गाहायाव आङो माखासे पइन्टफोर खालामनानै लाबोदों, बिनि सायावनो आङो बाथ्राफोरखौहाय बुंलांगोन। मोदोमनि थाखाय जिंगासिनाय ना, मोदोमनि थाखाय जिंगासिनाय। जोङो मानसि जानायखाय जोंनि मोदोमखौ लानानै मोदोमनि जों जिंगासियो, जोङो सिन्था खालामो, जों उसाव बादाव जायो। नाथाय जिसुआ जोंखौ बुंदों जाहैबाय, नोंसोरो मोदोमनि थाखाय जिंगासियालाबानो ना, नोंसोरो मोदोमनि थाखाय जिंगा दासि। मोदोमनि थाखाय जिंगासिनाय, उसाव बादाव जानाय, बे जिंगासिनायखौ फेजेननो थाखाय, बेनिफ्राय देरहानो थाखाय जिसुआ जोंनो राहा गालांदों। नाम्बार वानाव जिसुआ जोंनो गोजोननायखौ जोंनो गालांदों होननानै बुंदों। जोङो गोजोननायनि बिसय जोङो सोलोंबोदों। शुक्रबार मोनाबिलियावबो जों सोलोंदों, थांनाय सानजौफुआवबो जों सोलोंदों। गोजोननायखौ जोंनो गालांदों। बे गोजोननायालाय सोरथो ना? सोर बेलाय, मा बेलाय? जोङो बे गोजोननायखौ सिनायनांगोन। जिसुआ बुंदों, आङो नोंसोरनो गोजोननायखौ गालाङो आरो बे गोजोननाया आंनिनो होननानै बुंदों। गुबुन बिजाबावहाय जेब्ला जोङो नायगोन, बे गोजोननाया सोरनो? जिसुआनोखा होननानै बुंदों। जेसायानि 9 अध्यायाव जेब्ला जों फरायगोन अब्ला जों मोनो, बियो सान्थिनि राजा होननानै बुंदों ना, सान्थिनि राजा। जिसुआ गावनो गोजोननायखा, गावनो सान्थिखा। बेनिखायनो जोङो बे मोदोमनि जिंगासिनायनिफ्राय जोङो
बारग'नो थाखाय जिसुनो जोंनि जिबनाव जों जायगा होनांगोन जोंनि न'खरफ्राव जोङो जायगा होनांगोन गोबां समावहाय जोङो मोदोमनि नांगौखौ लानानै न'खरनि नांगौखौ लानानै उसाव बादाव जायो थाथेरनो हायै जायो दिनै माबा नांगौ गाबोन माबा नांगौ नांगौआनो जोबा नांगौखौ लानानै सुफुंनो थाखाय दिनै मा खालामगोन गाबोन मा खालामगोन राहा नागिरै जेब्ला राहाखौ जों मोननाय नङा सलुशना जोंनियाव फैनाय नङा अब्ला जोङो रं डिसिसन खालामो ना रं डिसिसन खालामो गोजोननाया गैथारला जानोसै आरोना बिदि समस्या बिदि नांगौनि समस्यायानो जोबनो थाङा गोजोननायानो गैलिया जोबनायाव जोङो रं डिसिसन लानायसै आं बिदिसो खालामनोसै बिदिसो मावनोसै जोङो इसोरनियाव सोनारा लाब्लानो इसोरनियाव खोन्थाया लाब्लानो इसोरनियाव बिया लाब्लानो ना जोङो मानसिनि सायाव भरसा खालामो जोंनि नांगौखौ सुफुंनो थाखाय दा बेनिखायनो कलसियानि 3:15 बुंदों नोंसोरनो गोजोननाय होग्राया ख्रिस्ट'आनो बे गोजोननाया नोंसोरनि गोसोआव थानानै नोंसोरखौ दैदेनथों बाइबेला जोंनो स्रायैनो फोरमायखादों ख्रिस्ट'आनो गोजोननायखा होननानै बुंदों ख्रिस्ट'नो जोंनि जिबनाव जों जायगा होग्रोनांगोन जोंनि न'खराव जोङो जायगा होग्रोनांगोन ना अब्ला जोंनियाव गोजोननाया थागोन नांगौ जानाय समावब्लाबो दुखु जानाय समावब्लाबो गाबनांनाय समावब्लाबो बे गोजोननाया बे गोजोन होग्राया जोंनियाव दङखाय जोंनियाव थायोखाय ना एक सेकेन्डआवनो नोंथांनि दुखुआ गोजान जागोन माब्लाबा समाव आंबो आंनि जिबनावहाय मोनदाङो आरोना नांगौ जानाय समावहाय माब्लाबा एकदमबारे उसाव बादाव दान्दैसे बेबायदि मोनगोन नाथाय जेब्ला इसोरनियाव भरसा खालामगोन बे सिन्था जानायफोरखौ बोखारनानै होयो आरोना सिन्था जानायफोरखौ बोखारनानै होयो बेनिफ्राय मोनसे गोदान भरसाखौ जिबनावहाय लाबोयो आरोना गाबोननि थाखाय माबा मोनसे जागोन नांगौ समा एसे गोलावै दंबावो बै समा फैयोब्ला मोनगोन जागोन नै बेबायदि साननाया जिबनावहाय फैयो दा बेनिखायनो फिलिपियानि 4:6 बुंदों मुङा मुंसेनिबो थाखाय जिंगा दासि होननानै बुंदों आरोना नाथाय जेब्लाबो आरज खालामनायाव बाख्नायनायजों इसोरनो नोंनि नांगौखौ मिथिहोदो मुङा मुंसेनिबो थाखाय जिंगा दासि जोङो जिंगा सिनानैल' थाबाय थायो ना नाथाय इसोरनि रावा जोंखौ बुंदों जाहैबाय जेब्ला नोंनियाव नांगौआ फैबाय जिंगा सिनांगौनि समा नोंनियाव फैबाय इसोरनियावहाय आरजजों नोङो खोन्था ना इसोरनियाव नोङो खोन्था जोङो इसोरनो मिथिहोनांगोन जोङो जोंनि नांगौखौ जोङो शारिरिक हिसाबैहाय जोंनि नांगौखौ सोरबा सासेनो जों फोरमायाब्ला ना बे बेक्तिया आंनि नांगौखौ माब्लाबाबो होनो हानाय नङा जों थांनानैल' खावबो जिरायनानै थाहैयोब्ला गावनि नांगौखौ बे बेक्तिनो फोरमायनानै होआब्ला दंनाय गैयि बे बेक्तिया माबोरै मिथिगोन ना मिथिया फोरमायनानै लाब्लासो बिनानै लाब्लासो खोन्थानानै लाब्लासो बियो मिन्थिगोन आरो दंनाय समाव नोंनो होनो हागोन गैयि समाव थागोन ना दा इसोराबो बेखौनो लुबैयो इसोरनियाव होनो हायि जेबो गैया होननानै बुंदों होनो हायि इसोरनियाव गैया जेब्ला इसोरनो जोङो आरजनि गेजेरजों खोन्थागोन समजों लोगोसे इसोरा गावनि होनांगौखौ जोंनो होगोन दिनै बिबाय गाबोननो मोनगोन बेबो नङा ना जोंनि बिनाया मा रोखोमै बिदों इसोरा जोंनि बिनायखौ
नायगोन खोनासंगोन ना बिनि उनाव जोंनो इसोरा जोंनि नांगौफोरखौ होगोन। माथाइनि 6:26 आरो 31 26:31 नख्राङाव बिरबायनाय दाउसेनफोरखौ नायदो, बेफोरो बेगरबो फोआ, आबादबो बुथुमा, अब्लाबो नोंसोरनि सोरगोनि बिफाया बेफोरखौ खांगासिनो दं। साननानै नाय, नोंसोरो दाउसेनफोरनिख्रुइ बेसेन गोनांसिन नङाना? बेनिखायनो जोङो मा जागोन, मा लोंगोन, मा गानगोन एबा मा जोमगोन होननानै नोंसोरो दा जिंगासि। नख्रांनि दाउसेनफोरखौनो इसोरा खांदोंब्ला गावनि आखाइजों गावनि महराव दानाय मानसिखौलाय इसोरा मानोथो अना जानो, मानोथो नाया जानो, मानोथो होआ जानो ना? बेनिखायनो जोङो जोंनि मोदोमनि नांगौखौ लानानै दिनै आं मा जागोन, गाबोन आं मा लोंगोन, समफोर आं मा गानगोन, बिदि फेस्टिभेल फैगौ, बिदि प्रग्राम फैगौ, आं मा गानगोन, मा जोमगोन, जोङो जिंगासिनो नाङा होननानै बुंदों। इसोरा जोंनि नांगौखौ मिथिगौ, जोंनि नांगौखौ बियो मिथिग्रा इसोर। बियो जोंनो जोंनि नांगौखौ होग्रा इसोर। बेनिखायनो फिलिपियानि 4:7 बुंदों ना, फिलिपिया 4:7 बेबायदि बुंदों, साननानै मोनहासयै इसोरनि गोजोननाया नोंसोरनि गोसो आरो खृष्ट जिउखौ खृष्ट जिसुजों खौसे जानायाव गिनाङा जासे दोनगोन। इसोरनि गोजोननाय साननानै मोनहासयै, जोङो इसोरनि गोजोननायखौ नागिरनानै मोनहासवा ना, बे इसोरनि गोजोननाया जोंखौ एकदमबारे गिनाङा जासे दोनगोननो, गिनाङा जासे दोनगोन। गोनो गोथो जानाय, उसाव बादाव जानाय, जिंगा सिनायफोरनिफ्राय बेबायदि गिनाङा जासे जोंखौ दोनगोन जेब्ला जोङो इसोरनियाव फोथायनायजों भरसा खालामनानै जोङो थागोन। बेनिफ्राय गुबुन पइन्टआव जोङो थांनि, मुगैनाय आरो होसोजानाय, हेट्रेड एन्ड पारसिकिउसन। आङो दहाय एसे बुंलांबाय, बेयाव माखासे बाहागो लानानै जायो ना, मुगैलायनाय, नेवसिज्लायनाय, होसोज्लायनाया माखासे बाहागो लानानै जायो। जोङो बेखौहाय संसाराव जों नुनो मोनो। गुबुन फारसेजों धोरोमजों धोरोम ना, मोनसे रिलिजना मोनसे रिलिजनखौ, गुबुन फारसेजों मोनसे पार्टिया मोनसे पार्टिखौ, गुबुन मोनसेया गंसे न'खरा गंसे न'खरजों, गुबुन मोनसेया सासे व्यक्तिजों सासे व्यक्ति ना, बेबायदि मुगैलायनाय, होसोलायनाय बा नेवसिलायनाय जोंनि गेजेराव जायो। नाथाय जोङो गुबुन बिसयखौहाय जोङो हानहरालासिनो जोंनि फोथायग्राफोरनि जिबनाव जोंहा माब्रै जायो बेखौसो जोङो नायगोन ना। दा जोङो बेबायदि मोनसे पार्टिया मोनसे पार्टिजों नेवसिज्लायनाय, मुगैज्लायनाय, ठाट्टा खालामलायनायखौ जों बेयाव बुंनाय नङा। मोनसे दिनैहाय जोङो मा होनदों, जहन्नि 15:18-20 फरायोब्ला जोङो बेयावहाय मोननो हायो। आथिखालाव जोङो नुनो मोनदों ना, आथिखालल' नङा, गोदोनिफ्रायनो लानानै जों नुबोबाय थादों, जों खोनाबोबाय थादों ना, मोनसे रिलिजना मोनसे रिलिजनजों बेबायदि नेवसिलायनाय, मुगैलायनाय, होसोलायनायफोरखौहाय जोङो नुबोनो मोनदों। बेयाव बेबायदि बुंदों, संसारा नोंसोरखौ मुगैयोब्ला नोंसोरो गोसोखां, बियो आंखौसो मुगैग्रोदों। नोंसोरो संसारनि जाब्ला संसारा नोंसोरखौ गावनि होननानै अनगोन, नाथाय आङो नोंसोरखौ संसारनिफ्राय थख' खालामनानै लाबाय।
बेनिखायनो संसारा नोंसोरखौ मुगैयो। आं नोंसोरनो मा रायथिदोंमोन बेखौ गोसोखां। लेङा बिग्यानिख्रुइ देरसिन नङा। बिसोरो आंखौ सैहोब्ला बियो नोंसोरखौ सैहोयो। बिसोरो आंनि फोरोंनायखौ मानियोब्ला नोंसोरनिखौबो मानिगोन। जिसुआ संसाराव दंनाय समावनो बे बाथ्राखौ चेलाफोरनो बायग्लिनाय गोसोजों बियो फोरमायलांखादों। दा बेवहाय जोङो फरायनानै मोनबाय ना, संसारा जोंखौ मुगैयो। मानो जोंखौ मुगैयो? संसारालाय जोंखौ मानो नेवसियो? जोङो नायहरोब्ला नुयो जाहैबाय, गाहायाव जोङो फरायनानै जों लादों, जिसुआ जोंखौ संसारनिफ्राय थख' खालामनानै लाबाय होननानै बुंदों। गावनि खालामनानै लाबाय होननानै बुंदों। दा जेब्ला जोङो ख्रिस्टियान ना, आंनि मोनदांनायाव, आंनि हमदांनायाव जोङो मोनसे बिसयखौ रुजुनानै नायोब्ला ना, ख्राइस्ट, इंलिसाव जोङो ख्राइस्ट होननानै बुंबाय, बर'आव ख्रिस्ट'। जेब्ला जोङो बिनि मिनिंखौ नायो अब्ला एन'इन्टेड वान होननानैहाय बुंदों, सायख'जानाय। दा अब्ला जोंबो ना, जिसु ख्रिस्ट'आ जेरै बिफाजों सायख'जाबाय, जोंबो जिसु ख्रिस्ट'जों सायख'जाबाय। जों सायख'जानाय मानसिफोर। जों बेसे खाफाल गोनां ना, जों बेसे खाफाल गोनां। जोङो इसोरजों गावनि बिसा खालामनानै लानो थाखाय संसारनिफ्राय जोंखौ थख' खालामनानै जिसुनियाव जोंखौ लाबोबाय। जों जिसुनि बिसाफोर होननानै, इसोरनि बिसाफोर होननानै जों मुंख'जानो थाखाय जोंहा एखथियार मोनबाय। दा बेनिखायनो संसारा ना जोंखौ हामजाया। मानोना जोंनि मावनाय दांनाय, जोंनि साननाय हनायफ्रा बै संसारनिया जेरै खालामो बेबायदि नङा। संसारनिया जेरै मावो बेबायदि नङा। बै संसारनि मावनाय दांनाय, आसार खान्थि, बेबहारफोरनिफ्रायनो इसोरा जोंखौ जिउआव फोथांनो थाखाय बियो थख' खालामनानै गावनियाव लाबोबाय। जोंनो मोनसे सलुसनखौ जोंनो गालांदों ना, नोंसोरो बिसानुफोरखौ अन, बिसिनि थाखाय आर'ज खालाम। जों होसोहैफिननो हाया, जों मुगैहैफिननो हाया, नेवसिहैफिननो हाया, फाल्था लाहैफिननो हाया ना। बेनिखायनो जिसुआ जोंनो बे राहा लामाखौ आरो बानिखौ जोंनो गालांदों। रमनि 12:17-19 21सिमावहाय बुंदों, सोरबाया नोंनि सायाव इनाय मावोब्ला बिनि सायाव फाल्था दाला। मानसिफ्रा जेखौ मोजां होननानै सानो बेखौ मावनो नाजा। लोगोफोर, नोंसोरो गावनो फाल्था लायालाबा साजा होनायखौ इसोरनो हगारनानै हो। मानोना शास्त्रआव लिरनाय दं, फोरबुआ होनदों, आंनो फाल्था लागोन आरो सैहोग्राखौ सैहोफिनगोन। नाथाय शास्त्रआव बुंनाय बादि नोंनि बिसारुआ उखैदोंब्ला बिनो जाहो आरो गांदोंब्ला लोंहो। मानोना बेबायदि मावनायजों नोङो बेखौ लाजिफोनांगोन। नोङो गाज्रिजों फेजेनजायालाबानो गाज्रिखौ मोजांजों फेजेन। जोंखौ बाइबेला फोरोंलांदों। बाइबेलाव इसोरनि बाथ्राया जोंनो खोन्थाखादों, नोंसोरो फाल्था लानांगौनि गोनां गैया। जों मालाबा फाल्था लाफिनो ना, होसोग्राफोरखौ होसोयो, नासयग्राखौ नासयफिनो, मुगैग्राखौ मुगैफिनो। जों बेबायदि फाल्था लाफिनो। नाथाय इसोरा गावनो बुंखादों, बे फाल्थाखौ आं लागोन ना। जोङो इसोरनो हगारनानै जोङो होनो नांगौ। दा जेब्ला जोङो गाहाय फारसे जोङो नायलांगोन, संसारा जोंखौ मुगैब्लाबो ना, संसारा जोंखौ नेवसिब्लाबो, संसारा जोंखौ होसोब्लाबो, सोर जोंखौ इसोरनि अननायनिफ्राय गोजान खालामनो हागौ? सोर जोंखौ बोखारनो हागौ? जायफ्रा इसोरनि
अन्नायनि सायख्लुमाव थाबाय जायफ्रा अन्नाय इसोरनि अन्नायनि सायख्लुमाव सोनारनानै थाबाय बिसोरखौ सोर फेजेननो हागौ फेजेननो हानायनि गोहो गैया ना रमनि 8 अध्यायाव फरायोब्ला जोङो मोननो हायो 8 अध्यायनि 31 35 बेनिफ्राय 37 38 आवहाय फरायोब्ला जों मोननो हायो इसोरानो जोंजों दङब्ला जोंनि जेंना सोर जानो हागौ अब्ला जोंखौ सोर ख्रिस्ट'नि अननायनिफ्राय बोखानो हागौ सैनांनाया एबा गोब्राब जानाया एबा नासय जानाया एबा उखैनाया एबा हावरिया जानाया एबा निदाना एबा थैनाया हागोन ना नङाब्ला बेफोर गासैखौबो जाया जोंखौ अनो बिजोंनो थालाय जोंहा देरहानाय दं नंथारगौयै आङो फोथायो बिनि अननायनिफ्राय मुङा मुंसेयाबो जोंखौ बोखानो हाथारनाय नङा थैनाय नङाब्ला थांनायाबो आरो आरफोर नङाब्ला नख्रांनि सासनगिरिफोर नङाब्ला मुंबो बोलोआनो हाथारनाय नङा दाबो आरो फैगोन बोथोरावबो हाथारनाय नङा ख्रिस्ट'नि अननायनिफ्राय जोंखौ नासयजानाय मुगैजानाय होसोजानायफ्रा गोजान खालामनो हानाय नङा ना गांनाय उखैनाय सैनांनाय थैनांनाय बेफोरो जोंखौ ख्रिस्ट'नि अननायनिफ्राय गोजान खालामनो हानाय नंथारा बेनिफ्राय जों गाहायाव थांनि आङो एसे लासै लासै थांगोन जोङो गाहायाव थांनि लुबैनाय आरो पाप ना लुबैनाय आरो पाप जोङो एफिसियानि 2:1 आरो 2 आवहाय फरायनि एफिसियानि एफिसियानि 2:8 आङो 3 पदसिम फरायलाङो बोसोन लायै आरो पापफोरनि थाखाय नोंसोरो गोदो जिउआव गोथैमोन बे समाव नोंसोरो संसाराव इनाय मावग्रा मानसिफोर बायदि खामिदोंमोन आरो जिउफोरखौ सासन खालामग्रा आरो दा इसोरखौ मानियैफोरखौ जाया सासन खालामदों बेखौ नोंसोरो मानिनानै थाबायदोंमोन नंथारगौयै जों बयबो सानसे समाव बिसोर बादिनो मोदोमनि लुबैनायाव थानानै गोसो जानाय मानिखौनो मावदोंमोन पापनि आखल थानायखाय गुबुनफोर बायदि जोंबो इसोरजों साजाय होजानांगौआव दंमोन ना लुबैनायनिफ्रायनो पापआ सोमजियो होननानै जोङो बाइबेलाव मोननो हायो जाकबआव फरायब्ला जों मोननो हायो लुबैनायनिफ्रायनो पापआ जोंनियाव सोमजियो होनदों दा जोङो बेयावहाय फरायनानै जोङो मोननो हाबाय ना बोसोन लायि जोङो सिगाङावहाय बोसोन लायिफोरखाय जिउआव गोथै जाबायमोन होननानै बुंदों ना ख्रिस्ट'खौ मोनैनि सिगां बोसोन लायै बा बै इसोरखौ मिन्थियै संसाराव इनाय मावग्रा मानसिफोर बादिनो जोंबो इनाय मावनानै लुबैनायफोरजों गाज्रि मावनायफोरजोंनो जोंबो खामिफादोंमोन आरोना बेनिफ्राय जिउफोरखौ सासन खालामग्रा इसोरखौ मानियै मानसिफोरखौ जाया सासन खालामदों बिखौ नोंसोरो मानिनानै थाबायदोंमोन इसोरखौ मानियै मानसिफोरखौ जाय दुष्ट आत्माया सासन खालामबाय थादोंमोन ना बिसोरखौबो ना बिसोरखौ जेरै बिसोरो जेरै बै दुष्ट आत्माखौ मानिनानै थाबायदोंमोन जोंबो बिदिनो थाबायदोंमोन नाथाय इसोरा जोंखौहाय बेनिफ्राय थख' खालामबाय गावनियाव लाबोबाय ना मोदोमनि लुबैनायाव थानानै गोसो जानाय मानिखौनो जों मावदोंमोन होननानै बुंदों बै समावहाय बिनि गेजेरजोंनो जोंनि जिबना गोथै जाबायमोन दा जेब्ला जोङो जागायजेननायाव नायो अब्ला जों मोननो हायो 3 अध्यायाव 1निफ्राय 6 पदसिम फरायलांब्ला ना मोनसे समावहाय सानसेखालि हबाया आदम आरो हबाया एडेन बागानाव
एकदम गिदिंबाय थादोंमोन, नायदिंबाय थादोंमोन, जोथोन लादोंमोन। मानोना एडेन बागानखौ इसोरा आदम हौवानो जोथोन लानायनि बिबानखौ होदोंमोन नालाय, बेनिखायनो बिसोरो बेखौ जोथोन लादों, नायदिंबायदों, थाबायदिंबायदों, बबेजों हाग्रा दुखो, बबे जुनारा बबेयाव गोमाहैखो जोथोन लादों, नायदिंबायदों। बे समाव ना हौवाया फारसे हिनजावा फारसे जानांगौ बिसोरो नायदिंबायदोंमोन। बे समावनो ना बयनिख्रुइबो बुद्धि गोरोंसिन सालाकसिन जिबौआ हौवानियाव फैनानै बुंफैदों, ओइ हौवा, इसोरालाय नोंसोरखौ बुंदोंना बे बारिनि फिथाइखौ दाजा होननानै। दा हौवाया जिबौनि सोंनायाव बुंदों, औ, इसोरा बे बारिनि गासैबो फिथाइखौ जानो हागोन, नाथाय बारिनि बिथोराव जाय बिफांखौ सृष्टि खालामनानै दोनदों, बे बिफाङा गाहाम आरो हामाखौ सिनायहोग्रा बिफां, बे बिफांनि फिथाइखौ दाजा आरो दादांबो होननानै बुंदोंना। मोनसे लागायदेरदों दे हौवायानो मोनसे लागायनायखाय जोंनि आइजोफ्राबो मालाबा बे लागायदेरनायखौ मोजां मोनो। इयुनावहाय माबा मोनसे सोदोबखौ लागायनानै रायलायनायखौ मोजां मोनो। हौवाया लागायदेरनानै रायलायदों ना। जों मोजां थाल खालामसाय, जों आइजोफ्रा लागायदेरनानै रायलायनायखौ बिराद मोजां मोनखायो। गोजोनखाया लागायनो मोनाब्ला ना, लागायदेरनानै रायलायनो मोनबासो जाबाय, नंगौखौ रायलायबाय आं सानखायो आरोना। दा बेबायदिनो हौवाखौ जिबौआ सुबिदा मोनबाय, बे जाम्बि जादों, थगायजादों, बेबायदिसो जिबौआ जानांगौ सानदों। बेनिखायनो जिबौआ बुंबाय, नङा हौवा, नोंसोरो जेब्ला बे फिथाइखौ जागोन अब्ला इसोरनि समान गाहाम आरो हामाखौ सिनायग्रासो जागोन होननानै बुंदों। दा हौवाया जेब्ला जिबौनि बे बुंनाय गोदै गोथाव बाथ्राखौ खोनायो, अब्ला सानदों, गमामा नंमारगौ, जोबोद मोजां बे फिथाइया, नायबाय थाथावथाव, लाथावथाव, जाथावथाव, बेबायदि समायना हौवाया बे फिथाइनि महरखौ बियो नुदों। नुनायजों लोगोसे बियो गावनि मेगननि नोजोरखौ बियो कन्ट्रलाव दोननो हायाखिसै, गोसोनि लुबैनायखौ बियो कन्ट्रलाव दोननो हायाखिसै। लासै लासै थांनानै फिथाइखौ खाबाय। नायनानै बियो जाथावथाव नुनायखाय, गोदै गोथाव बुद्धि होनो गोरों फिथाइ नुनायखाय ख्रुम अख्रुबनानै बियो जाबाय। मिलौलांनाय बियो मोनबाय। बिनिफ्राय गावनि फिसायनो लांनानैबो बियो जानो हैबाय। फिसायाबो गब जागारबाय ना। जाखांनायनि उनावनो बिसिनि मेगनफ्रा गेवबाय होननानै बुंदों। गावसोर मा अबस्थायाव दङ बेखौ बिसोरो सिनायनो मोनमारबाय। दिनै जोंनियावबो लुबैनाय थायोब्ला पापआ सोमजियो। जाकबनि 1:15 फरायोब्ला जों मोनगोन, जे बुस्थुखौ जोङो मेगनजों नुबाय, बे बुस्थुखौ जोङो नुनानै हामजानानै जुदि जों कन्ट्रलाव जों थानो रोङाब्ला ना, जोंनि लुबैनायखौ जों सुफुंनो, नुनायजों लोगोसे गोसोआव सुफुंनो लुबैनायखौ, मोननो लुबैनायखौ, हास्थायनायखौ ना जों कन्ट्रलाव दोननो रोङाब्ला बेनो जोंखौ पापआव लांबाय। जोङो बेजोंनो पापआव गोग्लैहैबाय ना। दा 1 ज'हननि 2नि सल्ल'आवहाय बुंदों, मानोना संसाराव दंनाय मानिया मोदोमनि लुबैनाय, मेगननि लुबैनाय आरो संसारखौ लानानै गोग्गा जानाय होननानै बुंदों। मोदोमनि लुबैनायनिफ्राय, मेगननि लुबैनायनिफ्राय, गोग्गा जानायनिफ्राय ना संसाराव दंनाया बेनो होननानैहाय बाइबेला जोंखौ बुंदों। जोङो मोदोमनि थाखाय जों लुबैयो, मेगना नुबाय बेखौनो जोङो लुबैबाय, कन्ट्रलाव गैलिया, बेजोंनो जोङो पापआव गोग्लैबाय। दावहारु, आं दहाय एसे सिगाङाव बुंदों, जोङो बे संसाराव दावहारु महरै दङ। जोंनि दावहा नांनाया नोंजों आंजों नङा।
जों ख्रिस्टियान फोथायग्राफोरनि दावहा नांनाया बबेबा मोनसे जाथिजों नङा, बबेबा मोनसे गामिजों नङा, नाथाय जोंनि दावहा नांनाया जोंखौ सासन खालामग्रा, बे संसारखौ सासन खालामग्रा दुष्ट गाज्रि आत्माजोंसो होननानै बुंदों। बेनिखायनो बे दुष्ट आत्माखौ जोङो फेजेननो थाखाय, जिउनि गानफबनायखौ गाननो थाखाय इसोरनि बाथ्राया जोंखौहाय बुंदों। दिनै दुष्ट आत्मायालाय जोंखौ माबायदि सासन खालामदों, जोंखौ माबायदि नारदबनानै दोनदों बेलाय, माबायदि जोंखौ गादबनानै दोनदों बेलाय, मैया सानजौफुआव जों एसे जोंनि मानगोनां स्पिकारनिफ्राय खोनानो मोनदों। दिनै जोंनि फोथायग्राफ्रा दुष्ट आत्माजों गादब जानानै, नारसिन जानानै, सासन खालामजानानै दङ। बेनिखायनो जायनि जाहोनाव जोंनि गोबां जोहोलाव सिख्लाफ्रा जिबनाव मोदोमाव नस्थ' जानानै थांगासिनो दं। निसा बेसाद बाहायनायनि गेजेरजों, गाज्रि खामानि मावनायनि गेजेरजों नस्थ' जागासिनो दङ। जोंनि गोबां न'खराव बेबायदि गावजों गाव नांलाय खमलाय जागासिनो दं, एना एनि जागासिनो दं। हौवाया हिनजावनि बिरुद्दि, हिनजावा हौवानि बिरुद्दि, नायलायनो हाया, सैलायनो हाया, खौसेथियाव थालायनो हाया, बेबायदि जानानै दङ। जोंनि गोबां ख्रिस्टियान न'खरफ्राव सैताना डमिनियन खालामनानै दोनदों, जायनि जाहोनाव बिहाव बिखुनजो, बिहामजो बिजामादैफोरनि गेजेराव खौसेथि गैया, नायलायनो हाया, गोरोबलायनो हाया, मिलायलायनो हाया, मोजांनि बाथ्राखौ सानलायनो हाया, मोजांनि बिसयखौ सानलायनो हाया। सासेया साहा मोखां जाबा सासेया खोलाहा मोखां जालायनाय, सासेया सोनाबनि लामाजों थाबायदोंबा सासेया सानजानि लामाजों थाबायलायनाय, जोंनि गेजेराव बेबायदि जानानै दङ। बे सैताननि जोंखौ सासन खालामनाय ना, सैताना जोंखौ बेबायदि गादबनानै, नारदबनानै जोंखौ दोनगासिनो, जोंखौ सासन खालामगासिनो दङ। जायनि जाहोनाव जोंनि गोबां मानसिफ्रा आथिखालाव मबाइल फननि गेजेरजों नस्थ' जागासिनो दङ ना। साइन्टिस्टआ मबाइलखौ नोंजों आंजों कमिउनिकेशनाव इजि खालामनो थाखाय बानायदोंमोन, नाथाय जों बबेयाव बाहायदों? जों बबेयाव बाहायदों मबाइल फनखौलाय? इउटुब नायबाय, फेसबुक नायबाय, जों मा सोलोंदों? मबाइलनिफ्रायबो गोबां बिसय जों सोलोंनो हायो। मोजांखौ सोलोंबा जों मोजांखौनो सोलोंनो हायो, गाज्रिखौ सोलोंबा जों गाज्रिखौनो सोलोंनो हायो। 1 to 100 मबाइलाव थुबाबो जोबा, थुबाबो जोबा, थुबाबो जोबा। ओंखारनायनिफ्राय ओंखारो, ओंखारनायनिफ्राय ओंखारो, बबेनिफ्राय ओंखारबोयो बेखौ जों मोनहास'आ। बेनिखायनो ना, मबाइलनि गेजेरजोंबो सैताना जोंखौ सासन खालामगासिनो दङ। नोंजों आंजों रायलायदों। गोदोहाय 2006आव जेब्ला आं कासिक'ट्रायाव लजिं थादोंमोन हायार सेकेन्डारि फरायनो, आंहा बे समाव किपेडबो गैया, जेबो गैया, न'खराव मबाइलानो गैया, जोंहा बायनोनो हाया। राङारि बिथिङाव दुरबलखा नालाय, गैखाया नालाय, बे समाव किपेड मबाइलानो 2000 गाहाममोन आरोना। न' खाथियाव आंनि सासे लोगोआ बिगुमै बायनानै होनाय किपेड मबाइल लायोमोन, बेखौनो जा बियो थुयोमोन आरो। आं रोङा, मिथिया मा थुब्ला मा ओंखारबोयो। जेब्ला कासिक'ट्रायाव लजिं थाहैबाय होनब्ला माखासे लोगोफ्रा ओरै होनबाय आरो, नाम्बारा नायबाय, जोंनि इण्डियानि नाम्बारा 10था थायोनो, रं नाम्बार। है, बे नाम्बारा रं नाम्बारसो, ओइ उमुखिजों रं नाम्बार रायलायो होनबाय आरो। मा रं नाम्बारबाव बेलाय? आं सानोमोन आरो ना, 10थानि गेजेराव आरो मोनसे प्लास खालामदेरनानै 11था नाम्बार जायोब्लानो बे रं नाम्बार जायो खोमा होननानै आं सानोमोन। मानोना आं मबाइलखौनो दैफेरनो मोनामोन आरोना, मबाइलखौनो आं दैफेरनो मोनामोन नालाय, आं बेबायदि सानोमोन आरो। बेनि उनावहाय बे मबाइला बारायबोनायनिफ्राय बारायबोबाय, दानिया बयनोबो नांगौ जाबाय, आंनोबो नांगौ जाबाय, सोरनोबाबो नांगौ जाबाय। बेनिफ्राय रोखोम न'खराव किपेड मबाइल गंसे बायनानै लानो हाथिबाय। बिनि उनाव आंबो मिथिलांबाय आरोना, सासे मानसिया सासे मानसिजों नुवा खोनाया, मिथिया हसिया रायलायनायखौसो रं नाम्बार होननानै बुङो, बेखौ आं मिथिबाय आरोना। दा जोंनि मानसिफ्रा बेबायदि
बैनि आसार खान्थिखौ मिन्थिया, बैनि परिकल्पनाखौ मिन्थियालासिनो नुवा खोनाया रायलायदों ना, रायलायदों, दिनै रायलायबाय, गाबोनबो रायलायबाय, बिनि गेजेरजों गोसोआव माबा माबि सानखांनाया फैबाय, बिनिफ्राय बारायलांबाय। रायलायनायखौ आरोबाव दोनथ'नानै जोङो नायहरबावनि मबाइलनि गेजेरजों। मबाइला मोनसे निसा ना, बे काप लानानै बथल लुनायखौल' निसा होनो बे नङा ना। मबाइलाव निसा नांनानै जोंनि माखासे मानसिफ्रा गेम्बलिं खालामो ना, गेम गेलेयो। सानसेखालि आं साहानिफ्राय फैदों, आंना एरियाया थाइखा नालाय दादगारि फारसेनिफ्राय आं फैबाय थादों, गारि लांदां गाखोबोदों आं, अट'सो गाखोबोखायो नालाय आङो गुदुं गुदुंनो। दा बेयावहाय मोनसे स्कुल बै लामायाव दङ, इंलिश स्कुल। दा बेयावहाय टिउसनाव लाबोनाय माखासे बिमाफोर आरो आं नुबोदों, गंसे मबाइलखौ गेजेराव दोनदों, सारिगिदिं जिरायदों, बैबो थुदों, बैबो थुदों, बेबो थुदों, बैबो थुदों। मानि थुदों? खायसेया फैसानिबो थुयो ना, खायसेया ओरैनो टाइम पासनिबो थुयो। बिनिफ्राय बारा गोबाव आं जायाखै, सासे मानसि आंनि खाथियाव एसे जिरायदों, आं नोजोर होबाय थादों। बियो एकदमबारे ना मा सिस्टेमाव थुदों आं मिथिया। हौवासाफोरखौसो जों बुङो गावलायलायनायनि गेम गेलेयो होननानै ना, सिख्लाफोरखौसो जों बुङो गावलायलायनायनि गेम गेलेयो होननानै। सासे बिमाखौनो आं नुदों आरो बे थुदों ना, मबाइलाव थुदों। मा बिसयाव थुदों, माबायदि गेलेदों आं बेखौ मिथिया। दा अनलाइन गेम होनोब्लाथ' बयबो फैसा होनांगौनो, बयबो फैसा होनांगौनो, बेबायदि आरोना। दा मबाइलनि गेजेरजोंबो इनकाम खालामनो हाया नङा, खालामनो हायो। मोजांखौ मावनानै जोङो दिन्थियोब्ला ना, नाथाय जोङो मोजांखौ बहा, गाज्रिखौसो जोङो गोसो होयो, गाज्रिखौसो सोलोंनो जों गोसो होयो ना। दिनै जोंनि मानसिफ्रा बेबायदि जाबाय। जोंनि बिमाफ्रा, आं थाल्लायैनो बुंखानोसै, आं बारा फानफ्रे फुंफ्रेखौबो फिदिं फिदाखौबो बुंनो रोङा नालाय, आं थाल्लायैनो बुंखानोसै, जोंनि बिमाफ्रा आथिखालाव मा, बिफाफ्रा मावनायाव मुखुब जायो, फुंनिफ्राय मावनायाव थायो। बिमाफ्रा आथिखालाव ना साइकेल सालायनानै, स्कुटि सालायनानै उनाव गावनि गथ'खौ लानानै स्कुलाव लाङो ना, उनाव लानानै गावनि गथ'खौ स्कुलाव लाङो। स्कुला जोंनि इंलिश मिडियाम स्कुलफ्रा 8टानिफ्राय स्टार्ट जायो, 8:15, 8:30 बेफोरनिफ्राय स्टार्ट जायो जोंनि इंलिश मिडियाम स्कुलफ्रा। गनाया 11टा, सोरनियाबा 12:30, सोरनियाबा 1टा, सोरनियाबा 1:30, गावबा गावनि सिस्टेमाव हगारो। नोंथाङा 8टायाव गथ'खौ लांनानै बेसे गोबाव बेयाव टाइम स्पेन्ड खालामखो? जों साननो नांगोन, मा थाबोदों न'खराव जों नायहरनांगोन। लाबोदोंना लाबोदों खावथाव जिरायनानैल' टाइमखौ स्पेन्ड खालामनानै बेयाव जाया ना। दा जोङो जोंनि थाबोनायखौ जों नाहरनांगोन। दिनै एसे, गाबोन एसे, बैजों जों जिरायगोन, रायलायलु जों रायलायगोन। बिनि गेजेरजों बै माबा मोनसे बुद्धि होगोन, बिनि गेजेरजों बै माबा मोनसे बाथ्रा बुंगोन। बेखौ जमा खालामनानै जोङो जायफ्रा फोथायनायाव दुरबलथाफोर ना, गोग्लैहैगोन। सैताना बेखौ सासन खालामनो थाखाय खाबु मोनगोन। दा बेनिखायनो ना, जोङो बेबायदि सैताननि सासन खालामनाय गोहोखौ, बोलोखौ जों फेजेननो थाखाय, जों ख्रिस्टियान फोथायग्रा जों जाबायब्ला जिउनि गाननायखौ जों गानफबनांगोन। स्पिरिचुवेल आर्मर होननानैहाय बुंदों। एफिसियानि जोङो 13निफ्राय गाहायाव 18 पदसिम फरायलाङोब्ला जों बेयाव मोननो हायो।
नोंसोरो बिनिखायनो बे दुष्ट आत्माखौ बे संसारखौ शासन खालामग्रा दुष्ट शासनगिरिखौ फेजेननो थाखाय जिउनि आगजुफोरखौ नोंसोरो गानदो मा बेलाय जिउनि आगजुआलाय जोङो जेब्लायबो सैथोआव थानांगौ होननानै बुंदों बाइबेला सुद्ध पदाव फरायब्ला जों मोनो सैथो नंगौखौ जों मानो सैथोखौ जानजियाव खास'नानै लानांगौ होननानैहाय बुंदों सैथोआ जेब्लाबो जोंनियाव थानांगोन सैथो रायलायनाया जोंनियाव जेब्लाबो थानांगोन सैथो थाबायनाया जोंनियाव थानांगोन सैथो मावनाया जोंनियाव जेब्लायबो थानांगोन गोबां समाव जों सैथोखौ मोजां मोना सैथो बुंनो जों मोजां मोना सैथो मावनो थाखाय जों मोजां मोना सैथो लामाजों थाबायनो थाखाय जों मोजां मोना नाथाय बाइबेला जोंखौ बुंदों बे दुष्ट आत्माखौ दुष्ट शासनगिरिखौ जों फेजेननोब्ला सैथोआ जोंनाव थानांगोन जोंनि खुगानि रायनाय सोदोबफ्रा सैथो जानांगोन जोंनि साननायफ्रा सैथोथा जानांगोन जोंनि नायनायफ्रा सैथोजों जानांगोन नंगौजों जानांगोन जोंनि थाबायनायफ्रा सैथोजों जानांगोन बेनिफ्राय शान्तिनि गाहाम रादाब ना जेब्ला 15 पदाव फरायो जों मोननो हायो शान्तिनि गाहाम रादाबखौ होनो थाखाय 3 टिमनि जुथाखौ गाननानै था शान्तिनि गाहाम रादाब जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौ होनो थाखाय जायनि नखराव सैतानजों डमिनियन खालामनानै दोनजादों जायनि नखरा सैताननि जिउजों दुष्ट आत्माजों शासन खालामनानै दोनजादों बिनिफ्राय उदां होनो थाखाय बारग' होनो थाखाय बै नखराव गाहाम रादाबखौ हैनो थाखाय जोङो ना बे गाहाम रादाबनि जुथाखौ जेब्लायबो जों गाननानै थानांगोन 3 टिम जानांगोन जों गाहाम रादाबखौ हैनो थाखाय जोङो माब्लाबा गियो इसोरनि बाथ्रा बुंनानै जोङो बानजायहैनो थाखाय जों गियो फावसयो हानाय नङा गोराथार खोनासंनाय नङा लानाय नङा मानिनाय नङा नै बेबायदि जों सानो नाथाय बाइबेला जोंखौ बुंदों बे शान्तिनि गाहाम रादाबखौ बे व्यक्तिनि जिबनाव होनो बे नखराव होनो थाखाय जेब्लायबो थामथिम जानानै थाबाय था ना जेब्लायबो थामथिम जानानै थाबाय था बिनिफ्राय फोथायनायनि दाहालखौ जों जेब्लायबो लानांगौ बे फोथायनायनि दाहालजोंनो जोङो सैताननि गावहरनाय जोंब्लावनाय बोरलानि खाथखौहाय ना फेजेननो हागोन होनदों सैताननि गावहरनाय जोंब्लावनाय बोरला खाथखौहाय खोमोरनो हागोन होननानै बुंदों जोंनियाव गोबां समस्याफोर फैयो निदानफोर फैयो माब्लाबा निदान फैयोब्ला समस्या फैयोब्ला जों ज्रय गोग्लैयो बेनिखायनो जोङो फोथायनायनि दाहालखौ जोंखौ जाथेग्रा बे दाहालखौ जेब्लायबो जोङो लाबाय थानो नांगौ सासे राजानि दावहारुआ गावखौ प्रटेक्शन होनो थाखाय आखाइ फारसे थुंग्रि लानानै आखाइ फारसे बियो दाहालखौ जेब्लायबो लाबाय थायो बे दाहाला गावखौ ओरैहाय जेब्लायबो बियो प्रटेक्शन होबाय थागोन गावखौ रैखाथि होनो थाखाय फारसे आखाइनि थुंग्रिखौ लानानै सुथुरखौ बियो दानहरनो थाखाय बा एटेक खालामनो थाखाय बियो बे आखाइखौ बियो बेबायदि फोलावगोन फारसे आखाइया गावखौ प्रटेक्शन होगोन ना दा बेबायदि जोङो फोथायनायनि दाहालखौ जोंनियाव जों लानांगोन जों दोननांगोन जेन' जोंनियाव माबा मोनसे गाज्रि बिसयफ्रा फैयोब्लाबो जों फोथायनायनिफ्राय जेन' जों गोग्लैया बेनिफ्राय बासाय जानायनि सोरनि थुफिखौ जोंनि खर'आव हमनानै ला गाननानै ला होननानै बुंदों बासाय जानायनि सोरनि थुफिखौ नोंनि खर'आव नों जेब्लायबो ला जों नुदों बे संसारा माबायदि बे बोथोरा माबायदि जोङो नुदों जों नुवा नङा जों नुदों दिनै बे बोथोरा जोबोद गाज्रि जोबोद गिथावथाव जोंनि फोथायनाय जिबनाव ख्रिस्टियान जिबनाव गसंथानानै थानो हायि बायदि जोंनि जिबन बेबायदि फोथायग्राफोरनि जिबना बेनिखायनो ना
इफिसियानि 5:15 आरो 16 बुंदों बेनिखायनो नोंसोरो माबोरै थाबायो साबधान जादो मुंबो मिथियै मानसिफोर बायदि थाबायालाबा गियानि मानसिफोर बायदि थाबायदो जेसे खाबु मोनो एसे नोंसोरो गाहामखौ मावदो मानोना बोथोरा गाज्रि गियानि मानसिफोर बायदि साननो गोरों मानसिफोर बायदि नोंसोरो थाबायदो मावदो साननो रोङै अगियान मानसिफोर बायदि नङा नुनानैबो नुयै बायदि नङा मिथिसेयावबो मिथियै बायदि नङा गियानिफोर बायदि नोंसोरो थाबाय आरो गावखौ आनजाद खालामनानै नाय आं बबे लामाजों थांगासिनो दं बबेजों आं आवगायलांगासिनो दं देरहानायनि लामाजों आं थांदों ना जेननायनि लामाजों आं थांदों ना गोग्लैहैनायनि लामाजों आं थांदों जों गावखौ सिनायनांगोन सिनायनो थिनदोंना बाइबेला जोंखौ गावनि जिबनखौ सिनायनो थाखाय थिनदों जों सिनायनांगोन आनजाद जों नायनांगोन बेनिफ्राय इसोरनि बाथ्राखौ थुंग्रि बायदि बाहाय होननानै बुंदों इसोरनि बाथ्राखौ जोङो थुंग्रि बायदि बाहायनांगोन गोबां समाव जोङो इसोरनि बाथ्राखौ थुंग्रि बायदि जों बाहायनो रोङा ना जोंनि सेराव माबा मोनसे फोरोंनाय फैयोब्ला माबा मोनसे खोनानाय फैयोब्ला ना जों बेखौ एटेक खालामनो हाया गोबां समावहाय जोङो इसोरनि बाथ्राखौ थुंग्रि बायदि बाहायनो रोङैयाव इसोरनि बाथ्राजों बे गाज्रि बिसयफोरखौ जों एटेक खालामनो रोङैयाव जों फोथायनायनिफ्राय उनस्लदनानै थाङो फोथायनायाव जों गोग्लैयो माब्लाबा समाव जोङो इसोरनि बाथ्राखौ थुंग्रि बायदि बाहायनो रोङैयाव बाइबेलाबो जोंहा ग्रामारलेससो जाहैबावो ना बाइबेलानो ग्रामारलेससो जाहैबावो बे बाइबेलखौ जेब्ला जोङो देहेन खालामनानै नायगोन ए टु जेड ग्रामारजों लिरजानाय ना ग्रामार इंलिश ग्रामारखौ बुजियाबाबोथ' बर' ग्रामारखौ एसेब्लाबो बुजियो ग्रामारजों जों फरायनांगोन जेब्ला जोङो बे बाइबेलखौ ग्रामारजों जों फरायनानै बुजिगोन अब्लाना जोंखौ रावबो फेजेननो हानाय नङा फोथायनायनिफ्राय जोंखौ खोख्लैनो हानाय नङा गोबां समाव जोङो बाइबेलखौ मिस्टेक बुजियो ग्रामारलेस जों खालामो बिनिखायनो जोंनि फोथायनायफ्राव जोङो गोग्लैहैयो बेनिफ्राय जों गोथार जिउनि होनाय बोलोजों जेब्लायबो आरज खालामनांगोन 18 जेब्ला जों फरायो मोनो गोथार जिउनि होनाय बोलोजों बे दुष्ट आत्माखौ फेजेननो आरो बे संसारखौ फेजेननो थाखाय आरज जों खालामनांगोन आरजआ जोंनि थाखाय मोनसे जाथेग्रा दाहाल होननानै बुंदों ना आरज गैयै सासे ख्रिस्टियान व्यक्तिया गोथै होननानैबो बुंदों आरोना जायनियाव आरज गैया बिनियावहाय बोलो गैया बेबायदि दा बेनिखायनो जोङो गोथार जिउनि होनाय बोलोजों बे संसाराव थानाय जोंखौ सासन खालामग्रा गाज्रि जिउखौ फेजेननो थाखाय आरजआव जों नांथाबनांगोन जेब्लायबो जों आरजआव नांथाबनांगोन निदानानो फै दुखुआनो फै आंखालानो फै मोनफ्रोमबो थासारियाव जोङो आरजआव नांथाबनांगोन अब्लानो जोङो बै दुष्ट आत्माखौ जोङो फेजेननो हागोन दुष्ट आत्माया जोंखौ सासन खालामनो थाखाय बोलो मोननाय नङा जेब्ला जोङो Revelation chapter 3 verse 21 आव नायोब्ला जों नुजाहोजानाय 3:21 बेबायदि बुंदों जेरै आङो देरहानानै दा आफाजों लोगोसे बिनि सिंहासनाव जौफादों बेबायदिनो जायफ्रा देरहागोन आंनि सिंहासन सेराव जौफानो आं बिनो इख्तियार होगोन जों जायफ्रा ख्रिस्टखौ फोथायनानै जोङो देरहागोन जों बेबायदि देरहानाय मानसिफ्रा आफा इसोरा जिसु ख्रिस्टखौ जेरै गावनि खाथियाव जिरायनानै सासन खालामनो इख्तियार होदों जोंबो बेबायदिनो इख्तियार मोनगोन होननानै बुंदों दा बेनिखायनो फै
जों साफ्रोमबो ख्रिस्ट' फोथायग्रा लोगोफोर बे बोथोरा जोबोद गोब्राब जोबोद गिथावथाव बे संसाराव देरहानांगौआ सासे देरहासार ख्रिस्टियान जों जानांगौआ जोंनि थाखाय गोरलै नङा बेनिखायनो जोङो इसोरनि जि जिउनि गानफबनाय खसाब बे खसाबखौ जों गाननानै जेब्लायबो जों फोथायनायाव बोलोग्रा जानि जिसु ख्रिस्टनियाव खौसे जानानै बिनि बोलोजोंहाय जोङो ना फोथायनायाव बोलोग्रा जोङो जानि बे समाव आङो इसोरनि बाथ्राखौ बुंनानै बेयावनो दोनबाय खोन्थानाय खोनासंनाय जों बयनिबो सायाव बे फुंबिलि समाव आफा इसोरा गावनि जोबनो गैयै बोरखौ होथोंसै आङो जों बयबो आइजोफोरनि लागै मोनसे आशीर्वादनि आरज खालामनो थाखाय जोंनि मोखाङाव नुजाफैनाय मानगोनां रेभारेन्ड बि नार्जारि बिथांखौ आङो खावलायदों जों साफ्रोमबो आइजोफोरनि थाखाय मोनसे आशीर्वाद आरज बिथाङा खालामनानै होफैगोन मानगोनां रेभारेन्ड बि नार्जारि बिथांखौ आङो खावलायबाय जों बयबो गसंनि गोबाव जिरायनानै आथिंबो रुइहाबबाय बयबो जोङो गसंनि